आं उनाव बुंबावगोन दा गोलाव बाथ्रा बुंला आं बेखौनो लुबैदों आब्रुथिनि गेजेरजों बयबो थानांगोन आरो नैबेयाव जिखिनि थोन दङ अननानै हरै साइडआव जिरायथां लांदां जायगायाव ओरैबो जिरायथां उनथिं जाहैबाय बिराद थोन जादों एसे ओरै सिगांथिंजाय थां जेसेबां गोलाव जायो एसेबां मोजां आरो माइकआ खोनाहैखायो हजों जाय माइकआ खोनाहैया बेवहाय टिम बानायनानै गावनो स्ल'गान होबाय थाबानो जाबाय गावनो गाव स्ल'गान होबाय था आं बेखौ खावलायबाय दा जोबथारनायाव आं फिन खेबसेबाव खावलायदों जाहाथे बयबो डिसिप्लिनखौ मेनटेन खालामो थांनाय खेबसे राजा लामा होबथानायाव नैबे उनथिंजाय बिराद थोन जादों बेखौ थोन खालामनाङा लिडारफ्रा लेक्सार होगोन खाथियाव थाबाबो खोनागोन गोजानाव थाबाबो खोनागोन आरो मोखांखौ नायनो गेजेर गेजेर लिडारफोरखौ थिनहरनो हागोन गिदिं फैनो लिडारफोरखौ जाय फैयो नङा होमबा दा आं बेखौनो बुंबाय आरो दिनैनि हाबाफारिया साक्सेसफुल जाथों जेबो गाज्रि जाहाथे जाथाय जाया आं बेखौ खावलायबाय सोरबा गुनारिनि मानसिफोर मटर साइकेलफोर लानानै गारिफोर लानानै हाबनो हानाय गाज्रि बेबहार दिन्थिया मोजाङैनो मोजां बारहोयो आं बेखौ खावलायनानै दोननाय जाबाय गोजोन्थों सारा उसुंदो आइजोफोरल' थाबा उसुंदो हेलो जायफ्रा दाबो सार्भिस रडथिंजाय जिरायनानै दङ बिथांमोनखौ गुरै खावलायदों अन्नानै जेन' जोंनि मोन जे हाबाफारि बे हाबाफारियाव जेन' फैयोमोन जे हाइ रड जे मोननै लामाखौ जों ब्लकेट खालामदों बेयाव जों जिरायफैयो खावलायनाय थाबाय बे समाव आङो मेथाइफोरनि थाखाय खावलायनो सानदों निजोम बसुमतारी बिथांखौ दोंसे मेथाइ खननो थाखाय आं गोसोआव गुरै खावलायो देदो थाब जानांगौ ना टाइमाबो जाबाय अनलाजों दाउजों दाउ गैया दाउ निरामिससो औवा मेवा नांगौमोन ना मेवाइजों औवा मेवाइ बर'नि नङालै बे सबाइ खारिजों सोमावसारनाय हाबाफारिखौ आब्रुथियै जाफुंहोनांगौनि थाखाय जे मानगोनां सानसुमै रायजो राजा नोंथांमोना दिनै खावलायनाय बायदि सौफैबाय नोंनि थालाराय फरायसा आफादनि जानानै एनडिपि प्रग्रेसिभनि जानानै जयेन्ट एक्शन कमिटिनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावदों आरो बेजोंनो खावलायनो लुबैदों जे दिनैनि सोमावसारनायखौ आब्रुथि बांहोनांगौनि थाखाय दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि बिथां मानगोनां गाहायनारि बिथांमोना खावलायबाय थादों बेनि थाखायनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय सौफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन चिरां जिल्लानि आब्रुथिखौ मुलुगाव भारताव आसामाव दिन्थिनांगौनि थाखाय जों साफ्रोमबो गावनो गाव सांग्रां जानांगोन खावलायनायखौ मानिनानै लानांगोन गुरै खावलायदों आरो बे समाव दख'रानिफ्राय सौफैनो हानाय दख'रानि आफादगिरि नेहाथारि गाव गावनि दख'रानि भलन्टियार्सफोरखौ लानानै आब्रुथिखौ मेनटेन खालामनांगौ नैबे दासनि सोनाबथिंजाय जिखिनि रायजो राजा जे आब्रुथि जानो गोनां दङ बे सोनाब पार्टखौ नायनो थाखाय बेंटल दख'रा सिडलिसां बासुगाव दख'रा आरो जितिदुवा दख'रा बे मोनब्रै दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना गाव गावनि भलन्टियार्सखौ लानानै बे सोनाब पार्टनि जानाखि हाइवे थांलाय फैलाय जानाखि मोननै लामा बेवहाय आब्रुथि जिरायनो खावलायनांगौ आरो सा पार्टनि सार्भिस रड आरो खोला पार्टनि सार्भिस रड बेखौ फ्रि खालामनानै दोननांगौ आरो बेबायदिनो एनडिपि प्रग्रेसिभनि बिबानगिरि बिथांमोनखौबो खावलायदों बिथांमोनाबो आब्रुथिखौ मेनटेन खालामनायाव
रायजो राजाखौ खावलायनायाव जाहाथे बिथांमोनाबो मदद खालामो आरो बेबायदिनो सानजा फारसे जेनाखि जिरायनाय रायजो राजा बिथांमोन बा गसंनाय रायजो राजा बिथांमोनखौ आब्रुथि मेनटेन खालामनो थाखाय बिजनि दख'रा निसिमा दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ खावलायबाय गाव गावनि भलन्टियार बिथांमोनखौ लानानै जायखिजाया 1 घन्टानि गेजेराव आब्रुथिखौ मेनटेन खालामगोन बेखौ मिजिं खालामदों जेनाखि सार्भिस रड साहानि पार्ट आरो खोलानि पार्ट बियो फ्रि जानांगोन खालामनायनि गेजेरजों जे जोंनि बिबानगिरिफोरा जाहाथे जोंनि नैबे हाइवेआव आब्रुथि जिरायनानै जाफुंसारहोयो आन्दोलनखौ बे गुरै खावलायबाय सानजा फारसे बिजनि आरो निसिमानि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायबाय आरो काजलगावनि दख'रानि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ नैबे साखाथियाव नैबे दासनि जेनाखि आब्रुथिनि बाथ्रा बेखौ काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौ मदद खालामनांगौ आब्रुथिखौ मेनटेन खालामनायाव आरो साफ्रोम रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनैनि हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद खालामगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों। हेलो बे बासखौ बेयावनो दोनथ' मदन बासखौ बेयावनो दोनथ' दसे ada di mana? Pisau lah apa? Yo hai. Pisau lah apa ni? Oh, pisau je mana? हेलो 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 आरो बयनिसिमबो